हेल' गाइस, गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनै गुबुन गोदान मोनसे भिडिअ बयखौबो नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोबाय आंनि तुफान दैमारि चेनेलाव आरो गाइसमोनखौ। ओमफ्राय दिनैनि भिडिअ आंना जाहैबाय मानसिया जाहैथाय र' माबा आरो आङो नेट बोखारनो थांनो नागिरदों आरो बारियाव, मैगं बारियाव आरो सिगां मैगं गायनायमोन। ओमफ्राय बेखौनो दासिमबो बोखारखायाखै आरो गाइसमोन। ओमफ्राय आं दायो नै बारिथिं फैगासिनो आरो गाइसमोन। नै जोंनि माबायाव जोंनि गामिया बिदि रानखाव खाव रानसाब साब जाखायो। नै बिदि रानसाब साब जाखायो आरो गाइसमोन। नै बिलाइफ्रा, औवा बिलाइफ्रा सेस सिरिजोब्बाय आरो नै लांदां। ओमफ्राय आरो 2-3 सानथामावबा लांदां नुस्रासिगोन आरो रानजोबखायो। जोंहाना बैग्रियानो मोनबाय, थाइसेबो सोआखै आं गाइसमोन। बे बैग्रिखौ फोराननाल' दोनहैदों आरो आं गाइसमोन। संग्रायसे सान्द्रिसे जाबाय आरो लोगोफोर। ओमफ्राय ओइ बै नेट नुदोंना, बेखौनो बोखारगोन आङो। नै ओइ नेटखौ लोगोफोर। ओमफ्राय आङो मोसौ दोस्लायग्रोनो फैग्रोदों आरो दुब्लियाव। मोखौ नै इसोरना आलुआ मालाय मोनहांबायानो, बुरजासिगोन गाइसमोन। नै आदामोनहानि आरो बियो। आयु फाग्ला, रायजानाय फावसो जासिगोन बे। बेयाव मा गायदोंथाय? माबा थाइबें ना मा गायदों होनदोंमोन? थाइबें गायदोंदां। ओइलायथो रज'दों थाइबें, थाइबें गोजा आरो बेयाव मा मा गायदों? ओइयाव जुखाम गायदों। नै बे आरो दिमसि ओइयावसो मोसौआनो आंना। जोंहाबो बैयाव आमाइ मोनहानाव फोनाया नै बिदिनो जाबाय आरो दिमसिया। ओमफ्राय जोंना एसे रानद्रब रानद्रब जादों आरो बोरि हाया एसे रानो आरो गायसिमोन। ओमफ्राय नोंसिना दलहाखाय एसे मोजां जादों आरो। बेयाव जुखाम गायना होदों जुखाम। जुखामानो बारा जाबाङाखै, जाथि जाथि जादों। मालायनि दिमसि बारिखौनो भिडिअ लालाबायनोसै आं गायसोमोन। नै ओमफ्रायो जोंहा आबौ सोमोन्दो जायो आरो आबौ बारा गेसें जाबाय आरो सेंग्रांग्रां। बिदि गेसें एसे रोजोबबा आराम जागौमोन। बिसिना एसे रोजा जादों आरो नोंसिना जि गेसें जादों। नै आरो बे दलहायाव खाफैदों आरो मोसौखौ। नै दाखालि दै लोमजोबदोंमोन नैयाव ससे। नैयाव फुख्रि दं, ओइ फुख्रि। लोगोफोर, ओमफ्राय आं दायो नै नेटखौ बोखारना लानोसै, नेटखौ बोखारना लानोसै आं नेटखौ। आयु, केमेरा स्टेन्ड गैया, माला बायनो हागोन आङो? लोगोफोर, ओमफ्राय आं बोखारनानै लाग्रोनोसै दे गायसिमोन। गायसिमोन होनलायथारो नामा? नै ओमफ्राय आङो नेटखौ बोखारनानै ओमफ्राय नै बे गनाव फानना लाजोब्बाय आरो लोगोफोर। ओमफ्राय आं बेखौ दोनहैनोसै आरो न'आव गायसिमोन। ओमफ्राय आरो देनां जेब्ला खेथि मावो होनबा आरो सोंफिनसैलाय आरो गायसिमोन। मेसेङावथ' जेबो जाया नालाय, जोंनिया हायानो एखे बोरैबा रानसावसाव, सानिफ्रायनो बाला गोथां, एखे बाला गोथांथार आरो दैलांबाल' एसे जायो आरो गायसिमोन। ओमफ्राय आं दा बेखौ न'आव दोनहैथ'नोसै आरो ओमफ्राय बैसाग सैथ्र' माबा बैसाग जेठ मासफोरनिफ्रायसो माबा मावनाय जायो आरो बेयाव जोंहा हा बे हायाव खेथिखौ। ओमफ्रायो दा दोनहैथ'नोसै आरो सान्दुं नांबाय थायोना, सान्दुं नांबाय थाबा एसे गाज्रि जानो नागिरो। ओमफ्राय दंबावो आरो खोला गोलाव गुरनै दंबावो आरो। ओमफ्राय बेखौ बोखारथ'ला आरो आं गायसिमोन, बे थाथोंसै बिदिनो। ओमफ्राय बे गेजेराव होस'नायमोन नालाय हालौथावा माथावा जागोन होननानै बोखारस्राबाय आरो आं गायसिमोन। ओमफ्राय खनसेनो हालौहोजोबनानै माबानोसै आरो गायसिमोन। ओमफ्राय दा खुन्था दंबावोसो आरो जावखांनांगौ। नै ओमफ्राय नैबे लाइन लाइन खुन्था नुदोंना, बेखौ बुखुजोबनोसै आरो गायसिमोन। बुखुनानै दाबसे जायगायाव ज' दोननोसै आरो गायसिमोन। ओमफ्राय नों खन्था लाबोखाबाय आरो गोथौ गोथौ फबनाय ना बुखुनो हाया लोगोफोर। ओमफ्राय बोखारनानै आं नैबेयाव दोनफैजोब्बाय आरो नै बेयाव माबा आरो सिगां सबाय बिमा गायनायनि बैसां खुन्थाबो दंखायो आरो। ओमफ्राय नैबे गोलाव गोलावा मान्दालिमोन आरो नैयाव थसे दं, ओमफ्राय माबानि बेरानि दं आरो। ओमफ्राय नै बेयाव थंनै दंबावो, बेखौ बुखुथ'ला आङो, बेयाव बारा डिस्टार्ब जाखाया बेयो। थंब्रै दं आरो बेयाव। ओमफ्राय ओइथिं ससे दंबावो आरो बेखौ सम मोनबा मालाबा बुखुनांसिगोन आरो गायसिगोन, लांदां जालाय बेनि। ओमफ्राय आरो नै बैयाव बन दंना, बे बनखौ आं अबेबा साइड ओइ दाखालि खारै सावनायाव साइड खालामना दोनहैबासो जासिगोनदां। लोगोफोर, आं बै दंफां सेरनिफ्राय नैबाव दोनफैजोब्बाय आरो गासिबखौबो बिदि लामना होजोब्बाय आरो दाब्लाब्लानो ओरै जाबखोगासे रोंगायसिगोन। जाबखोबालाय एसे थाब रानो आरो ओमफ्राय एसे मास मोनसे मोजां रानो, मास मोनसेसो नांबावगोनदां आरो सान्दुङा दा बारा थिग दुङाखै नालाय, सान्दुं गोसा गोसा दुंबालाय रानखांसिगोन आरो गायसिगोन। ओमफ्राय बबेबा रानदों, बबेबा रानाखै आरो गायसिगोन। बिगुर गोनाङा रानाखै, ओमफ्राय बिगुर गैयिया रानबाय आरो गायसिगोन। जोंहा आबौनि मराखासनि बन आरो गायसिगोन। ओमफ्राय गावस्रानि न'आवबो दं आरो गायसिगोन। बिसिबां जागोन ना गावस्रानि न'आवबो, गावस्रानिया रानबाय नामाथाय, बिसिना जियाजों गाम्बारिजों मोनदां आरो। ओमफ्राय जोंना आथा गग्रा जिया लोदो आरो गायसिगोन, थाब रानद'नो नागिरथारा। बिगुर गोनांबाथाय थाब राना, बिगुर जिरना होबासो एसे थाब रानो आरो गायसिगोन। लोगोफोर, ओमफ्राय आं बैग्रि फिथाइफोरानो बैग्रि फिथाइ हाननो फैदों आरो गायसिगोन। नै ओइ ओइलायथो गायसिगोन, फिथाइया बारा गैबाङा आरो देग्लाय खम थायदों, थांनाय बोसोराव बांसिन थायदोंमोन। ओमफ्रायो आङो हाननानै फोरानसै आरो माबा आसार खालामनो आरो। थांनाय बोसोरावबो आसार खालामदोंमोन आङो बयामसे, ओमफ्राय देग्लायबो खालामबावनोसै आरो गायसिगोन। आङो जानो लुगैबा जानोसै गायसिनै। ओमफ्राय दंफाङाबो बारा गिदिर नङा आरो, फिसासो, गाखोनो हायो आरो। गुदिनिफ्रायनो देन्था दङ दंफां, माबा दालाय दं। गथ'फ्रा हानना जाफैखांबावबायसो दां। नै फिथाइयानो बारा गैबाङा आरो नै एखे गोरलैनिफ्रायनो जाखायो आरो गथ'फ्रा। गोथां गोथां दङ, ओमफ्राय थाइफा थाइनै गोमोन दं, बेखौ हानना दोनहैनोसै आं, बारा गोमोन गैबाङा। लोगोफोर, आं ओमफ्राय गाखोनानै फिथाइखौ माबाबाय आरो नै बारा गोमोन गोमोन नङा आरो बैग्रिया, साइजआनो बिदिनोखा आरो। ओमफ्राय फोरानबाथाय आराम मोनो, मोननानै रानो आरो गायसिगोन। फिथाइ बारा गैबाङा गायसिगोन। आसार बानायनो आसार। ये क्या हुआ तेरा? संख्रि बानलु जानो जा गोथावखा। ओमफ्राय जोंहानि बैग्रिया गोदै दं, गोफा दं, गोखै दं, गासिबो दं, ज्रोम गोथाव मोनजाखायो। तेरा बना ये क्या हुआ, तेरा बना या हुस्न। जवानी जानी मन, जवानी जानी। लोगोफोर, नै आङो माबा आरो बाल्थिं गेजेरसे जाहां हाननानै लाबोबाय आरो गायसिनो नै। ओमफ्राय आङो बेखौ फोरानसिगोन आरो नै बेयाव संग्रायसे जाजोबाखै आरो, बैखौ होजोबबा संग्रायसे जागोन आरो। ओमफ्राय नैबे सान्द्रिसे जाबाय आरो, सप्तासे जाबायदां बेयो फोराननाया गायसिमोन, रानहांबाय नै। नैबेबो एसे रानहांबाय आरो, बे सानथाम जाबायदां बेयो। ओमफ्राय आं बेखौ दैयाव सुनानै फोरानखादों आरो गायसिमोन आराम। ओमफ्राय थाइसेबो खुगायाव सोआखै आरो आं गायसिमोन। बे जोंहानि न'नि बैग्रि फिथाइखौ थाइसेबो सोआखै आरो आं खुगायाव। ओमफ्राय बिदि माबा आरो लकेल बैग्रिखौ आं मैया मोना मोनाल' थाइसे खुगायाव सोनाय जादों आरो गायसिमोन, आनै मोननाव थांनायाव आरो सियाराव आराम दोनदोंमोन। ओमफ्राय जाना नायनायनि होननानै जानायबाय आरो आं गायसिमोन थाइसे। ओमफ्राय न'नि बैग्रि दंफांनि फिथाइखौ थाइसेबो सोबावाखै आरो। ओमफ्राय नै सरासति फुजायाबो जोबगुलायबाय गायसिमोन। ओमफ्राय आङो बेखौ दैनिफ्राय सुखांजोबनानै फोरानहरनोसै आरो गायसिमोन, आराम उखुमाव आसार बानायनोसै आरो। ओमफ्राय बे आराम रानबाथाय गुर मेथाइ बायनानै संग्रायसो जाखाबाय नै। सानद्रिसे संग्रायसे गायसिमोन। ओमफ्राय नैबे गलि उखुम सायावसो दोनहरदों आरो गायसिमोन, सानसे सान्दुं नाङो नालाय बेयाव दोनहरो आरो थाब राननायनि। जादावबाथाय खि जाबाय थानो नागिरो नालाय ओंखायनो थाइसेबो सोआखै आरो आं गायसिमोन बैग्रि फिथाइखौ, न'नि दंफांनि बैग्रि फिथाइखौ आरो। ओमफ्राय जानायालाय मैया थाइसेल' जाबाय आरो खोन्थानो आन्था मोना मोना आनै मोननाव थांनायाव आरो गायसिमोन। ओमफ्राय न'निखौ थाइसेबो सोआखै आं, जाथ'खाया। ओमफ्राय आङो दाबो गायसिमोन। ओमफ्राय बैग्रिखौ आङो उखुमाव दैखोना फोरानहरदो, सान्दुङा एसे माबाहांबाय आरो, सान्दुङाबो बारा एसेग्राब गोसा दुङाखै, माबा दोमैलु दोमैलु दुंबाय थादों आरो गायसिमोन। बोथोरानो बोरैबा फुरलाला जादों आरो गायसिमोन। ओमफ्राय लकेलखौ मैया थाइसे जाबाय बैग्रि लकेलखौ, ओमफ्राय हाइब्रिदखौ माबा खालि जादों आरो गायसिमोन, सरासति खालि, सरासति फुजा खालि बेलासि जादों आरो गायसिमोन आङो 3थासो टाइमाव आरो। बेनि सिगांथ' सरासति फुजानि सिगांथ' थाइसेबो सोखायाखै, हाइब्रिदखौबो सोआखै, ओमफ्राय जोंनि गावलिया लकेल बैग्रिखौ सोआखै आरो खुगायाव गायसिमोन। ओमफ्राय मैयाल' खोन्थानो आन्था थाइसे सोबाय आरो गायसिमोन। ओमफ्राय बांद्राय जाबाबो आंहा एसे प्रब्लेम दं नालाय गेस्टिक बारा, ओंखायनो जायाखै आं गायसिमोन। खि गेस्टिक जाबाथाय देहायानो बोरैबा जाजोबो आरो गायसिमोन, ओंखायनो गोखै बारा जानो हाया आरो आं गायसिमोन, बेखायनो जाथ'वाखै आरो आं गायसिमोन। लोगोफोर बिदिब्ला दिनैनि बे आंनि सानसेनि ब्लग भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा नोंथांमोनहा लाइक शेयार कमेन्ट खालामदो। ओमफ्राय सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालामनो हादो आरो। लोगोफोर बिदिब्ला दिनैनि ब्लग भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै, बाय बाय। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन, नेना था गायसिमोन।